हेलौ लोगोफोर गुड मर्निं बे फुंजानि गारि सालायनो सोलोंनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ। मा होनांगोन बिदिखौ बयनिबो थाखाय बा बयनिसिमबो दिनैनि दिना जाहाथे मोजाङै मोजां बारलाङो बेनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरनाय जाहैबाय गोजोन फुंबिलियाव। बेनिफ्राय आङो दासान्दि माखासे ब्लग भिडिअ लाबोगासिनो दङ आरो नोंथांमोना आंनो अननाय होगासिनो दङ। माने साबस्क्राइबारा लासैनो बारायलांगासिनो दङ सानफा एफा। दा थिग बिदिनो जाहाथे नोंथांमोना आंखौ अनलांबाय थागोन बेखौ आसा खालामो। आरो मा होनबावनो, नोंथांमोन अनोब्लासो भिडिअखौ बानायनो थाखाय गोसो जागोन, मटिभेट जागोन। आरो नोंथांमोननि अननाया बेनो जे नोंथांमोना चेनेलखौ सापर्ट खालामनांगोन, साबस्क्राइब खालामनांगोन, लाइक भिडिअखौ मोजां मोनोब्ला बेनिफ्राय शेयार खालामनांगोन। बेनो आरो जुदि नोंथांमोनहा सापर्ट खालामाबाथ' आरो मा होनबावनो, गोसो जानाय नङा। जे आसा खालामो नोंथांमोनहा सापर्ट खालामखागोन। मानो होनोब्ला नोंथांमोनहा जोबोद अनसुलि। नोंथांमोननि अननायावनो, नोंथांमोननि सापर्टआवनो मोनसे समावहाय जाय थांखिखौ लानानै इउटुबाव फैनाय जादों बेयाव सहैगोन होननानै आसा खालामो। मानो होनब्ला नोंथांमोन रायजो राजाफोरानो दिनै बयखौबो, जायफ्रानोखि इउटुब सालायगासिनो दङ बिथांमोनखौ सापर्ट खालामगासिनो दंखायो। बे नोंथांमोन रायजो राजाफोरनिनो अननाय। दा बेखायनो आंबो आसा खालामो जाहाथे नोंथांमोना आंखौ अनलांबाय थागोन। साबस्क्राइब खालाम। बेनिफ्राय आं नै दा गारिखौ सालायनो सोलोंनो नागिरदों। गारिखौ जेनेबा सालायनो रोंखागौ, होमबाबो माने कन्टिनिउ सालायबाय थानाय जाया बा सालायबाय थानायबो जाफेराखै। सालायनायनि नियमफोरखौ मिथिखागौ, होमबाबो ओमफ्राय सालायफेरबाय थानाय जाया। बेनिखायनो दिनै सालायनो नागिरदों। मानो होनोब्ला सालायबाय थायोब्लासो मा होनो बिदिखौ एक्सपिरियेन्स जायो आरो सालु जायो ना मा होनो बिदिखौ। खिन्थु नों माबा जिनिसखौ रोंनानै दङ खिन्थु नों बेखौ बाहायथाराखै, इउस खालामाखै, होमब्ला नों माराम जागोन। थिग बिदिनो गारि सालायनायाबो बेनो, जेनेबा रोंगौ होमबाबो नों जुदि सालायफेरबाय थायाब्ला माराम जायो आरोखि। थारमाने बावो आरोखि, माने एसे माने आखाइफ्रा आथिंफ्रा माने सालु जाया आरोखि। दा बेखायनो नों माबा जिनिसखौ रोङोब्ला, माबा जिनिस नों जुदि रोंनानै दङब्ला नोङो बेखौहाय एक्सारसाइस खालाम, माने नों प्रेक्टिसाव थाबाय था, प्रेक्टिस खालामबाय था, कन्टिनिउ खालामबाय था। होमबा आरो बेनिफ्राय साबसिनाव साबसिन जालांगोन। बियो गारि सालायनायानो होन, बियो जेखि खामानियानो होन, बे नों रोंनायखौ नोङो माने लाखोमानो नाङा आरोखि, माने दोननो नाङा। दा होमबासो माने बाहायबाय थायोब्लासो, इउस खालामोब्लासो जालांगोन, सालु जालांगोन। दा बेखिनियानो आरोखि। दे होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो। बेखिनियानोसैमोन भिडिअआ। बिनि उनाव नायलांबाय थादो दे।